दिनै गाराङा गाज्रिथारमोन खिन्थु खनबोबाय आङो Volunteer groups gitu doakai tahu mencapai nama kesenangan harian bola sampai seleng makan saudara. So dan ini show behind ini jagan dah dosionनिफ्राय start जासिगोन ओमफ्राय दा sound नि माने गासिबो setup खालायगासिनो नैबिथिं. So hello friends, good morning, welcome back to my new vlog. Ani goदान मोनसे vlog नोंथांमोनखौ बरायबाय ओमफ्राय दा नै जानो थांगासिनो almost ready जाजोबखाबाय दिनैनि प्रग्रामनि थाखाय ओमफ्राय बेथिं sound को सेट खालायगासिनो माने मिलायगासिनो ओमफ्राय बेथिं पेन्डेला जाखाबाय अलमोस्ट जाजोबबायानो ओमफ्राय दा लाइटिं सेटआपा जाजोबथ'वाखै दा जागोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जाखिनि हायो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आं दा बियो मा जानो थांगासिनो दङ जोंनियाव ओरैबायदि माखासे रिपर्ट दङ जे नोङो फरायनाय समाव मोजां फरायनानै लायाखिसै गुबुनाव थांबाय खामानि मावहैबाय आद्रा जानानै थांबाय नोङो फैनायनि समाव लोगोआव बियो सासे गोरलै गथ' लाफानानै फैबाय दा बे मानसिफ्रा जुदि रिस्क लायोबा इ ছাত্ৰ ছাত্ৰীখিনি যদি ভৱিষ্যত इ জাগাৰ অঞ্চলৰ ভৱিষ্যতটো যদি ৰিস্ক লয় অহাকালি নাগৰিজুলিক মানে আমেৰিকায়ো চুব নোৱাৰিব A few inches later. अख्राङा जाग्रोबावनो नागिरो खिनो ओंखारनायानो जाला थेवबो जाग्रोबावनो नागिरसो नै जोंबो फुंनिफ्राय जेबो मोनजायाखैमोन दा ओंखाम जाग्रा लानोसै जों दे जादो जा दे बोलो दा बोला दालिखौ होजाग्रोगोन खोमा इयाव मा होजाग्रोगोन खोमा इयाव फान्थाव आं मिथियाना फान्थाव जानांगौ फान्थाव बरिया जाबाय दे नेपालिफोरनो डान्स सोलिगोन So dan ini dah programan ini dosiono start जानो थांगासिनो ओमफ्राय सिंगारफोरा फैगासिनो दा start जानो थांगासिनो स्पन्सर खालायदों जावा तामुलपुराबो बे मा होनो फेस्टिभेलखौ Sasa Ayo boleh Roket baik sobat baik Biras baik sobat baik nih Saya kira udah Many tic-tacs later. Sound check खालायगासिनो दाबो मिलायाखै बानायनो हायाखै एसे नायबाय थादों बेखायनो एसे लेट जाबाय थ' नोंथांमोना नायलांबायल' थादो सुरु जाहांबाय लागाव जन भाई साउन्डआ रेडि जाबाय अलमोस्ट नायदो नै Rosalia mau cobaku mau diposu kayu Rosalia mau cobaku mau
Nih Bira sadaya kan fun tambah yang mereka kayak gitu ada surprise apa itu bos lagi ya. Dani señor ahora le kami dulu declaración formal. Saya kalau kita Dini garanga garjitarman खिन्थु खनबोबाय आङो माथोआ एक्चुअलि मोनब्रै मोनबा जायगासिम गनांगौमोन एक्चुअलि जेनेबा मालाबाफोर खुगाजों गवाबा खिथुजोंबो खननानै जानांगौमोन होमबा प्रब्लेमा जानाय नङामोन ना multi talent ini bicara rokeda biji serjemba bicara belai lollipop boy Reven volunteer groups gitu dong muncul lah kayak gitu pada saya sih mistik sama Sakati kom sama ini saya lagi di Kolaidan Odo itu mau apa? Lagau Awesome songs tonight. We need to have some fun tonight, right? We're gonna start with some slow songs, then we're gonna wrap up with some heavy songs, so you guys can bang on, right? Yeah, that's what it's all about. Let's fuck it! When it's trying to make it right, you just seem so far away. 3, 2, 1, let's go! recording হয় গান ইতিমধ্যে আমি ডাবিং কৰা আছে আৰছনে মিউজিক কৈছে এটা হাতে কৰি আৰছনৰ কাৰণে এটা কৈছে সকলো ক'ব